टाइमा नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ आङो इउटुबनि कमिउनिटि पस्टआवहाय होदोंमोन कि पाबजि मबाइला बेन जाबाय बाट पाबजिया बेन जायाखै पाबजि मबाइल जाय नर्डिक मेप टेनसेन बे एप्स डेभेलप जानाय नङा होमबा मबाइलनि एन्ड्रइड एप्लिकेसन बे बेन जाबाय बाट पाबजिया बेन जायाखै पाबजि मबाइला बेन जादों बाट पाबजिया बेन जायाखै लोगोफोर आं बिनि सिगां बे बाथ्राखौ बुंनो सानो नोंथांमोननिसिम आं सरि जे दिनैनि भिडिअ बानायनायनि भलियामा गोबां ल' जादों आङो बावगारदोंमोन जेब्ला रेकर्ड खालामदोंमोन अब्ला बै समावहाय आंनि बे वायरलेस जेकखौ सकेटखौ माने सोनो बेवहाय बावगारदों बाट जों जेब्ला रेकर्ड खालामखांबायमोन अब्ला बिनि उनावहायसो जों मिथिनो मोनबाय बाट अब्लाबो आं नोंथांमोनखौ दुखु मोननाय नङा साननानै जे एसे खस्थ' खालामनानै खोनासंगोन आसायै आं बेखौ मिजिंथिनानै बे भिडिअखौ आपल'ड खालामनाय जादों निमाहा होबानो जाबाय एक्सुवेलि आंनाव गासिबो फेसिलिटिस दंजोबखायो बाट डिउ टु आंनि बे केयार खालामैयाव बा आं एसेबां गोसो होयै माने गोसो होनानैब्लाबो माने बावगारनायनि थाखाय बे माने जाबाय बिनि थाखाय आं नोंथांमोननाव निमाहा बियो बे भइस साउन्डनि थाखाय दिनैनि बे इन्टारभिउ आं मिस्टार राजु नार्जारि सारजों मोगा मोगि खालामनाय लानायनि भइसखौ लानानै नोंथांमोना अब्लाबो हेडफन दंबा हेडफन इउस खालामबानो जाबाय आरो साइलेन्ट प्लेसावहाय थानानै मोजाङै खोनासंबानो जाबाय आरो आं बेफोरबायदि खोनासंगोन होननानै आसा खालामो गोबां इम्परटेन्ट टपिक आरो आं बेखौबो बुंनो सानो कि आङो गोबां मानसिफोरा आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थायो मिस्टार हाग्रामा महिलारिजों मोगा मोगि खालामनायनि थाखाय बाट आं गोबां ट्राइ खालामदों बाट बिथांमोननिफ्राय रेसपन्स फैयाखै नोंथांमोना आंखौ दा सान जे आं बिथांमोनजों मोगा मोगि खालामनो नागिराखै आं खालामनो नागिरदों आरो दायो आङो दनेस्वर गयारि सारजोंबो आं खालामगोन आरो लोगोसे आं गोबां माखासे बिपिएफ पार्टिनि हान्जाजों आं गोबां खालामदों माखासे सुबुंफोरजों आरो जायफोर आंनो टाइम होदों आरो जायफोर खालामनो गोसो जादों आङो बेबायदिनो माखासे सुबुंफोरजोंबो खालामनो आं रेडि बाट जुदि बिथांमोना रेडिब्ला आरो बिनि गेजेरावहाय आं बेखौनो बुंनो सानो रायजोफोर दाथ' इलेक्सनाबो खाथियाव सफैबाय आं बेखौ नोंथांमोना आं बेखौ गले गले बुङो नोंथांमोना नोंथांमोननि मोजां लिडारखौ सायख'बानो जाबाय अके पाबजि बेन जाबाय नङा पाबजि मबाइल बेन जाबाय बाट पाबजिया बेन जायाखै अके बे डिफारेन्स जानो हागौ आंबो आसुरित सानदों पाबजि मबाइल आरो पाबजि मा खोथा बेलाय नङा होमबा मा खोथा पाबजि मबाइल बेन जाबाय माने पाबजिया बेन जायाखै पाबजि मबाइल बेन जाबाय पाबजिया बेन जायाखै मा खोथा बेफोरो स' पाबजि लाइट बेन जाबाय पाबजि लाइट बेन जाबाय पाबजि मबाइल बेन जाबाय बाट पाबजिया बेन जायाखै स' गाइस पाबजि मबाइला चाइनानि माने चाइनिसनि डेभेलपारफोरजों डेभेलप खालामजानाय पाबजि लाइटआबो चाइना कान्ट्रिनिफ्राय डेभेलप खालामजानाय बाट पाबजिया बे पिसिनि सफ्टवेयार एप्लिकेसन बेबो पाबजियानो गेमानो बेबो एखे बाट बे करियानजों डेभेलप खालामजानाय जायनि जाहोनाव बे दासिमबो माने बेन जायाखै बे लेपटपाव गेलेनो हायो बेखौहाय पाबजिखौ आरो बिनि गेजेराव पाबजि मबाइल आरो पाबजि लाइट बे बेन जाबाय इण्डियायावहाय बाट पाबजिया बेन जाथ'वाखै मानो होनबा बे करियानजों डेभेलप खालामजानाय स' बिनि थाखायनो बेवहाय डिफारेन्सा बेनो कि पाबजिया लेपटपाव सोलियो आरो बेयो मबाइलाव सोलिया बाट मबाइलनि थाखाय एक्सट्रा बानायखादों बेनो जाबाय पाबजि मबाइल आरो पाबजि लाइट स' गाइस बेनो डिफारेन्सा जे पाबजिया बेन जाबाय पाबजि मबाइला बेन जाबाय पाबजि लाइटआ बेन जाबाय बाट पाबजिया बेन जायाखै पाबजिया लेपटप बा कम्पिउटारनि थाखाय बानायजानाय बेयो करियाननिफ्राय डेभेलप खालामजानाय आरो बिनि गेजेराव पाबजि मबाइल पाबजि लाइटआ चाइनानिफ्राय डेभेलप खालामजानाय दा पाबजिखौ मानि थाखाय पाबजि मबाइल आरो पाबजि लाइटखौ मानि थाखाय बेन खालामनाय जादों बिनि जाहोन दङ बेखौ नोंथांमोना थारैनो मिथिखागौ अके बेवहाय गोबां मानसिफ्रा बुंदों मोजां जादों बरिया बायदिसिना होनदों पाबजि बेन जानायनि थाखाय स' बेवहाय पाबजिखौ मानि थाखाय बेन खालामनाय जादों जोंनि भारत हादरनि मिनिस्ट्रि बा मिनिस्ट्रि अफिसनिफ्राय बा हम मिनिस्ट्रिनिफ्राय नङा होमबा बा भारत सरकारा मानो बेखौ बेन खालामदों बिकज जोंनि भारत हादरनि गथ' गथायफोरा खालि मबाइल बायबाथाय पाबजिल' बे भारत हादरनि गोबां पपुलार गेम जानानै थांबाय लोगोसे बेवहाय फरायनाय लिरनायनि खाथियाव जेबो गोसो होआ बे पाबजियाव थाबाथाय आरो बिनि गेजेराव माखासे भारत हादरनि सल्जारफोरनि माखासे माबाफोरखौ
माखासे नेमखान्थि बायदिसिना बेयावहाय एसे प्रब्लेम क्रिएट जादों बेफोरबायदि बाथ्रा बुंदों निउसाव टाइप होनाय बायदि एक्सुवेलि बेफोरो अबावथ' भारत हादरनि आर्मिखौलाय बहा सिफायनो हानाय इसेबां गोहोम दङ बेथ' ओरैनो जास्ट निउसफोरनि आरोना बाट खोथाया जाहैबाय गथ' गथायफोरा जे गोबां गोग्लैसोनानै माने थायो गेमाव गेलेनानै स' बिनि थाखायनो बाट आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों कि पाबजिया मबाइला बेन जादों बाट गोबां खुसिसो गुबुनफ्राबो पाबजि बेन जादों जायफोर गेलेनो रोङाखै बे गेलेनो रोङाखै इदि सिस्टेम बाट बेयाव सार्भारा गुबुन दङ मिथिबायना सार्भारा गुबुन दङ सार्भारा गावबागाव चाइनिसनि सार्भार दङ इण्डियानि सार्भार दङ करियाननि सार्भार दङ बायदिसिना हादोरनि सार्भार दङ गासै 4 ना 5 सार्भार दं ना मा होननाय खोनादों बाट बे सार्भाराव जुदि कानेक्ट खालामोब्ला बै मबाइलनि पाबजिखौबो गेलेनो हायै जाहैदों होमबा साननानै नायदो अब्ला भारत हादराव पाबजि बेन जानायनि मा खोथा जुदि गेलेनाय नुयोब्ला बेन जानायनि उनावबो जुदि गेलेनाय नुयोब्ला पाबजि बेन जानायनि उनावबो जुदि गेलेनाय नुयोब्ला येस डेफिनेटलि नोंथाङा हमजागोन बेखौ आङो बुंनो हागोन आरोना बाट स्रोद स्रोदै न' सिङावहाय गेलेनायखौथ' सोर मोनथिनो सोर फैगोन नङा होमबा स्रोद स्रोदैहाय सार्भार बेलेग बेलेग होनानै नायो जेरै हमना ला माने नों इण्डियानि सार्भारखौ इउज खालामोमोन सिगाङाव गेलेनायावहाय दायो नोंथाङा इण्डियानि सार्भारजों गेलेनो हाला बिकज बेन खालामबाय इण्डियानिया बाट जुदि नोंथाङा करियाननि सार्भार बा चाइनानि सार्भारखौ जुदि इउज खालामोब्ला अब्ला नोंथाङा गेलेनो हागोन बेबायदि आरोना आं जायनि न'आव दं बेनि गथ'आबो माने फंबायाबो गेलेयो पाबजि गोबां गेलेयो बिथांनाव सोंबाय आङो ब्रादार पाबजियाथ' बेन जाबाय नों माबोरै गेलेगासिनो दं ना होनबाय गेलेयो बियो मानो होनोब्ला गुबुन सार्भार इउज खालामनानै गेलेयो मिथिबायना गुबुन सार्भार इउज खालामनानै गेलेयो आरो बिनि गेजेराव लोगोसे फ्रि फायारबो दंलायो गेम फ्रि फायारखौबो गेलेयो पाबजि मबाइल करियान भार्जना बेन जागोन नामा मोनथिया स' पाबजि मबाइल करियान भार्जना बेन जागोन ना मागोन बेखौ मिथिया बेथ' करियाननिसो नङाबा करियाननिसो बाथ्रा दा जोंनि भारत हादरनि भार्जनाथ' बेन जाबाय बाट नोंथांमोना गेलेनो जायफोर स्मार्ट बिथांमोनाथ' डाइरेक्टलि गुबुन सार्भारखौ इउज खालामनानै गेलेखागोनानो स' आं सानो येस डिसिसना मोजाङानोमोन बाट बैखौबो होबथानो हानायमोनब्ला मोजां जागौमोन जेरै हमना ला चाइनिसनि भार्जिन बा चाइनिसनि सार्भारफोरखौ बा करियाननि सार्भारफोरखौ जुदि बेन खालामनो हाथारोबा बिराद मोजां जागौमोन नङा होमबा थ' माने बिदि आखलब्ला बे हिसाबैब्ला बेनखौनो खालामनो हायाखै होनना बुङो इण्डियाआव बेन जादों मा स' इनस्टल खालामनो हायो दाबो नङा होमबा इनस्टलखौनो खालामनो हायै खालामथारनांगौमोन आरो माने आंनि मथेब्लाथ' इनस्टलखौनो खालामनो हायै बेबायदि बाट माने जुदि बेन खालामथारनोब्ला आरो ना आं बाथ्राखौ बुङाखै जे पाबजिया ओरैबायदि बेफोर गावनि माइन्डसो गावनि गोसो गेलेबा जास्ट इन्टारटेनमेन्ट सिस्टेम बेखौनो प्रफेसनेल खालामना लानो नाङा गेमफोरखौ प्रफेसनेल बिनि लाइफ बेखौ बायदि खालामना लानो नाङा मिथिबायना बेखौ बिनिफ्राय सौसिन नाजानांगौ जास्ट बे गेम बेखौ जास्ट आं इन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय आङो बेखौ बाहायनो हायो नङा होमबा बाट आंनि खामानिया गुबुन आंहा फरायनांगौ आरो साख्रि मावनांगौबा आंहा साख्रि मावनाय नङा होमबा स' बेबायदि आरोना स' ओंखायनो बे आरोना बाथ्राया कि जों गासिबो गावखौ कन्ट्रल खालामनो नाजानांगौ जायफोर मानसिया माने माने मा होनोमोनलाय बिदिखौ सरि जेनेबा एडिक्ट जायो एडिक्टेड गेमनि एडिक्टेड जायो मिथिबायना एडिक्टेड स' बे एडिक्टेड पार्सनफ्रा माने जास्ट गावखौ कन्ट्रल खालामनो नाजानांगौ जाहाथे फिउचारखौ नोजोर होनाय नङा होमबा स' बिनिखायनो दा मोनसे बाथ्राया बेनो कि पाबजिखौ बेन खालामदोंब्लाबो इण्डियानि भार्जनखौ बाट गुबुन कान्ट्रिनिखौथ' हायाखै स' बेनो गोबां दुखु बाथ्रा बेबो जुदि बानायनो हायोब्ला खेबसेनो बानायथारमोन नङा होमबा स' ओरैनो जास्ट नामावल'सो बानायनाय बाट जुदि गेलेनाय नुयोब्ला खुला गेलेनो हानाय नंला जुदि गेलेनाय नुयोब्ला माने हमजागोन आंनिबा माने बेन जानायखौ माने गेलेदों बेफोरबायदि आरोना दानिया बांसिन करियानसो गेलेयो अके बुद्ध बारुआ बुंदों दानिया बांसिन करियानसो गेलेयो नायो मालाय मानसिफोरा जायफोर गेलेयो बिथांमोना मिथिखायो पाबजिया बन्द' जामारबायनो पाबजि गेलेग्राया मालाय गेलेदों आरो जायफोर मानसिफ्रा गुबुन सार्भार लानानै इउज खालामनानै गेलेदों बिथांमोनखौथ' आरो नोंथांमोना मा बुंनो सोरबा गेलेफेरि मानसिफ्रा आइडिया मोनाखै खोमादां जायफोर गेलेदों बिथांमोना दाबो गेलेगासिनो दं आरोना बेनि खोथा स' थेंक इउ स' माच गाइस मोजाङै नोंथांमोना गावनि लाइफखौ नोजोर हो आरो बिनि गेजेराव गेलेनायजों लोगोसे गावनि लाइफनि सायाव फकास खालाम आरो बिनि गेजेरावहाय
दिनै सरि एबाउट डेट दिनै 2 सेप्टेम्बर आरो माखासे सुबुंफोराव आं बुंनो सानो कि नस्त्र चन्द्रनि नामाव मालायनि जिरादफोरखौ दानस'नानै मालायनि जिरादफोरखौ खावनाय बेफोरबायदि हुदाफोरखौ गारदो। बेफोर गोदोनिसोमोन, जाम्बा जाम्थानि दिननि बाथ्रासोमोन। बाट दानि जुगावहाय बेफोरबायदि खालामनाय बेफोरबायदि माबा गैला, सम गैला। जायफोर बेफोरबायदि खामानि मावदों, गोबां दुखुनांथाव खामानि मावदों। क'क्राझाराव जे माने मोनसे न'खरनि 300था गयखौ दानस'नानै गालांनाय, गोबां दुखुनि बाथ्रा। येस, आंबो बेखौ खोनानो मोनदों। गोबां दुखुनि बाथ्रा। आरो मालायनि नालेंखर खावनाय, मालायनि खुसेर खावनाय, मालायनि फिथाइ सामथाइ खावनाय, बेफोरबायदि खावनायफोरखौ हुदाखौ गारदो। आरो बेफोरबायदि खामानिया गोदो जाम्बा जाम्थानि थाखायसोमोन। बाट दानि माने जुगनि समनि थाखाय बे बाथ्राया गोबां लाजिनांथाव बाथ्रा। आरो लोगोसे आं बेखौनो नोंथांमोनखौ सोलायजानो लुबैदों आरोना। मोनसे खोथा आरो पाबजियाव VPN कानेक्ट खालामबानो गेलेनो हायोनो। मोनसे लाइभ गेमिंआ बुंदों VPN कानेक्ट खालामबानो गेलेनो हायो। स' ओरैनो जास्ट निउसावसो पाबजि मबाइल बेन, बाट गेलेनो हायो। अके। माने पापाजि नङालै, पाबजि जुमुना बर' पाबजिसो। पाबजि मबाइल आरो फ्रि फायार मुर्दाबाद, COC जिन्दाबाद। क्लेश अफ क्लेन्स, COC माने क्लेश अफ क्लेन्स नङा होमबा? येस, आं क्लेश अफ क्लेन्स गेलेयोमोन। ओमफ्राय बै समाव गेलेनानै आं दा माने गारबाय दै। बिराद मोजां थांबायमोन आंना लेभेल, ड्रागना 7 ना 6 लेभेलसिम थांबायमोन बै समाव गेलेनाया आंना। बाट आं गेलेला दाना, टाइमानो गोरोबला नालाय गेलेला आङो। अनेक गेम दं, पाबजिल' नंखाया गेमा ना दा? येस, नंगौ। एक्सुवेलि मोजांबो जादों ब्र'। अके। मोजां जादों आदा पाबजि बेन जानाया, देरहासार खेरखातारि। अके। स' गाइस, मोनसे बाथ्रा आं सोंनि नोंथांमोननियावहाय जे बेनोखि नोंथांमोननि लाइफआव माबायदि सोलिगासिनो दङ न'खरफ्राव? नोंथांमोना गावनि बिमा बिफाजों मोजाङै सोमोन्दो गैयैनि गैया, मोजाङै रायज्लायनाय, राव रायज्लायनाय, आरो बिथांमोनजों नोंथांमोना ओंखाम जागोन ना जाफाया? ओंखाम जाफागोन ना जाफाया? मानो सोंदों होनब्ला न'खराव जमा जमा ज' जानानै ओंखाम जानायनि खुसियानो बिराद आलदा। जायफोरा फेमिलि दं बिथांमोनाथ' मोजां जानांगौ। बाट आंनाथ' मा बुंनो आरोना, बेफोरबायदि गैया। आं हारसिं। आरो बिनि गेजेराव आंनि बिफाया दङबाबो माने बिराद, आंनि बिफाया बेलेगाव थायो आरो आं बेलेगाव थायो। आरो जोंहाथ' माबो गैया जाहैबाय। दा फिउचारा आंना बेफोरबायदिनो। बाट नोंथांमोना जुदि बिमा बिफा दङब्ला, बिमा बिफाजों ओंखाम जाफानाय समखौ माब्लाबाबो गारनो नाङा बा नेवसिनो नाङा। बिसोरजों मोजाङै ओंखाम जाफा आरो बिसोरजों मोजाङै माने थानानै बिसोर मिनि खुसि संसारखौ जालांनो नाजा। आरो जेब्ला मा समाव मा जागोन बेखौ फात्ता गैया। जेब्ला आं बायदि बोरैबा मावरिया बोरैबा जाफ्लाङोब्ला बै समाव गोसोखांनानै नोंथाङाबो गाबगोन, आं मानो बेफोरबायदि नेवसिफ्लांखो माखो, ओरैबायदि आरोना। स' बिनिखायनो नोंथांमोना जि सम नोंथांनियाव दङ, बे समखौ नोंथांमोना गावनि फेमिलिजों थाबानो जाबाय। गाबोननि समाव माने मा जागोन बेखौ मिथिया। काल क्या होगा कौन जाने, नंगौ नङा? काल क्या होगा कौन जाने। स' बिनि थाखायनो अल द बेस्ट नोंथांनि फिउचारनि थाखाय। आरो बिनि गेजेरावहाय थेंक इउ स' माच नोंथांमोना आंजों लाइभ थानायनि थाखाय। बाय बाय। गुड नाइट।